आयो नों बड'फा आगोमा बर' फिसा नोंनि गोसो हारा मेलेम साननाय मावनाया बर'नि नों गोथार जोंनि दैदेनगिरि उपेन्द्रनाथ ब्रह्म नों देरहासार उपेन्द्रनाथ ब्रह्म नों देरहासार Live and let live आरो unity survival and prosperity थां आरो थांनो हो आरो खौसेथि थांनाय आरो जौगाखांनाय Để xin đâu con thôi. Di động cái số đây. Di động cái sao này đây. Steve làm bữa chứ chứ. Để chúng tôi đi xem nào. Jadi Allah kan sebenarnya. Kalau bekalnya dengan sangat dalamnya, dengan musik dalamnya, dengan suci dalamnya, dengan zaman sincere dalamnya, harus सरकार dengan suci naik semau, pasca naik semau, नोटिक आर्गुमेंट होनाय समाव जाहाथे मोनसेबो जोंनि आगाना सिलिना मोनसेबो जोंनि बाथ्राया सिलिना गासैबो जा बाथ्रा थिगैनो जायो बेखौसो जोङो नायनांगौ दा बेनिखायनो दैदेनगिरिफ्रा दिनै माने मेल मिटिं खुंनानै गोदोनि बे बाथ्राफोरखौ सोरबा फरायसाफोरखौ सोंखारिदों सोरबा आफादखौ सोंखारिदों जे एबसुआ आन्दलनबो खालामो दिल्लीयाव आन्दलन खालामगोन आसामाव आन्दलन खालामगोन बड'लेण्डआव आन्दलन खालामगोन आन्दलननि नामाव आन्दलन रायजो राजा ओंखारगोन आन्दलनानो मोनसे लामा